बर'नि गेजेरावनो मुं खामायनो हानाय बर' सावथुन सिजौ सावथुनखौ नायनो आसामनि खना खनला दाब दाब जायगायाव गोबां सिनेमा हलाव होंगो दोंगो जानायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव सावथुन मुलुगाव थामहिनबा बर' सावथुन मुलुगाव नेशनेल इन्टारनेशनेल थाखोआव बान्था आवथायनो हादोंमोन बे सिजौ सावथुना आरो दायो सिजौ बर' सावथुनखौ नायनो गोबां बर' सुबुंफोरा नायनो ओंखारबोनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनै क'क्राझार सहराव थानाय गल्ड डिजिटेल सिनेमा हल सिजौ सावथुनखौ नायनो गोबां सुबुंफोरा हलाव जायगा थोलायै नायफैनायखौ नुनो मोननाय जादों आरो जाय बिथांमोना दिनै सिजौ सावथुनखौ नायदों बिथांमोना फोरमायो दि बर'नि गेजेराव बे सिजौ सावथुनानो बेस्ट बर' सावथुन होननानै फोरमायलायनायखौ नुनो मोननाय जायो। मख'जाथावदि बाथ्राया बेनोदि सिजौ बर' सावथुनखौ बर' सुबुंनि अनगायैबो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोराबो बे बर' सावथुनखौ नायनो गोबां होंगो दोंगो जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। एक्चुअली लास्ट 16 सेप्टेम्बर फ्राइडेनिफ्रायनो जोंना बिग सिनेमा हलाव जोंना स्क्रिनिं जादों माने सिजौ फिल्मखौ अपेनिं खालामबाय थ' जोंना टंला साया सिनेमा हलाव आरो बङाइगावनि इउनिभार्सेल सिनेमा हल आरो क'क्राझारनि गल्ड सिनेमा हलाव अलरेडि लागायनाय जाबाय थ' फ्राइडेनिफ्राय फ्राइडे सेटारडे सानडे दिनै जाहैबाय सानडे थ' फुरा हाउसफुल दा जोंना बङाइगाव बादियाव माने इउनिभार्सेल हलाव मोनथामल' श'बो दंमोन ओमफ्राय मोनब्रै दा स्क्रिनिं खालामनाय जाबाय ओमफ्राय टंलानि साया सिनेमा हलावबो एक्सुवेलि स्क्रिनखौ बानायनाय जाहैबाय आरो क'क्राझारावबो मोनथाम स्क्रिनाव देखायनाय जादों माने फुल श' जागासिनो दं आरो दासिम थ' अडियेन्सफोराथ' माने मोजां अनसायदों एक्सुवेलि थ' आं बिराद मोजां मोनदों आरो आं सेटिसफाइ थ' नेक्स्ट जोङो 2 months 3 months आफ्टार 2 months 3 months थ' बेनि उनाव जोङो एसामिस भार्सनाव जोङो रिलिज खालामगोन सानदों। एक्सुवेलि आं आवगायावबो बुंखांबाय बे एक्सुवेलि इन्ड' भुटाननि स्ट'रि लानानै बानायनाय जादोंमोन थ' बे सासे गथ'नि सायावनो मुभिखौ बानायदों बै समाव जेब्ला जोङो माने टेक्स जेब्ला होनो हायामोन माबादि जोंखौ गंगार जायखौ बुङो भुटिया थ' बिसोरो माबादि जोंखौ गाज्रि माबा रोखोमनि बाहायोमोन जोंखौ मा होनो बिसोरो हमनानै लांनानै बैयाव साखर बानायोमोन बा हिन्जावफोरखौ जेनेबा बै हिसाबाव माने सेक्स स्लेभ हिसाबाव बाहायोमोन बेखौनो बेयाव देखायनाय जादों आरो बुस्थुखौ जोंनि गोदोनि पास्टनि बारै मिथिनो मोन्दों जेब्ला बे भुटाननि मानसिफ्रा फैनानै जोंनि बर'फोरखौ मारै मा खालामफैयोमोन ओमफ्राय मा जायोमोन बेफोरखौ मिथिनो मोन्दों दिनै बिदिनो ओमफ्राय जोबोद आंबो बिदिनो माने मोजाङानो मोन्दों ओमफ्राय मा जायोमोन पास्टआव बेफोरखौ गासिबो मोजां खिथाजोब्बाय माने नुजोब्बाय जों मिथियामोन आरोना बेफोरखौ मोजाङै नायबाय मोजां मोन्दों आरो बेयाव माने बर'नि जारिमिन बहुद माने हाबसोना थानाय मोनसे फिल्म औ बिदिनो माने बेयावनो देखायजोब्बाय आरो ना माने मा जायामोन पास्टआव बे भुटानिसफ्रा मारै ट्रिट खालामोमोन माबायदि खालामो बेफोरखौ देखायजोबदों आरो मोजाङानो फिल्म जोबोद गोजोन मोन्दों माबा फुराना काहानि मोनथिनानै नायनानैथ' जोबोर मोजां मोन्दों गुबुन मुभिफोरजों बा गुबुन मा होनो बर'नि सावथुनफोरजों कम्पेयार खालामोब्ला आइ थिंक दिनैनिसिमाव दासिमावहाय द बेस्ट बर' मुभि होननानै बुंनो हायो आरो बेखौहाय जोंनि जे बर' जारिमिनारि जायखौ जों मिन्थियानोमोन दानि जेनेरेसना स्पेसियेलि जायखौ जों मिन्थियानोमोन जे जों भुटानिसफोरजों बेबायदि गादबजादोंमोन बा बेबायदि नासयजादोंमोन बे मुभिनि गेजेरजों जों बेखौ नुनो मोन्दों आरो मिथिनो मोन्दों आरोना डेफिनेटलि आं साजेस्ट खालामगोन कि जोंनि जेसेबांनाखि बर' लाइमोनफोर दङ बिथांमोना नायफैयो नायनानै आरो जाहाथे मिथिनानै लायो बिकज जों बेफोरखौ खोनानोल' मोन्दोंमोन आबै आबौमोननिफ्राय बा जों जोंनि मेगनजों नुनो मोनाखैमोन स' दिनै बे मुभिनि गेजेरजों बिथांमोना जेखिनि खोन्थिदों जोंनो जोबोर मोजां जादों स' आं माने बयखौबो साजेस्ट खालामो जे बिथांमोना फैनानै नायो आरो पहले पास्ट के बारे में बताया इसमें सब क्या हुआ फिर भूटान में सब मतलब क्या हुआ पुराने ज़माने की क्या हुआ वो सब बताया बोरो लोग कैसे क्या सफ़र किया वो सब बताया हमें अच्छा लगा मतलब क्या बोलो सर अच्छा ही हुआ फिल्म तो हमें अच्छा लगा लोगों को अच्छा ही लगा होगा यही होप करता हूँ फर्स्ट विजुअल्स बहुत अच्छा था बहुत मस्त लगा मतलब लाइक कलर ग्रेडिंग एंड स्टफ्स बहुत अच्छा था और मतलब बहुत लोग आए देखने के लिए आज तो पूरा हाउसफुल था वहाँ पे और क्या बोलूँ लाइक अच्छा लगा बहुत अच्छा लगा मतलब हम लोग के पास के बारे में है जब मतलब भूटान का लैंड टेन्योर वगैरह सिस्टम होता था उस टाइम का स्टोरी है तब मतलब कैसे मतलब टॉर्चर होता था वगैरह वो सब होता था उन सब के बारे में स्टोरी मतलब बेसिकली बहुत अच्छा मुवी है दैट्स वाई इसलिए इतना हाउसफुल होता है শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা
কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।